बेवहाय जोंहा बानौगाव गामिनिनो आइ प्रतिमा नार्जारियाहाय दिनैनि बे गोथार बोसोर गोदाननि गोथार जयग'नि हाबाफारिखौ दैदेननो थाखाय सिगांनो बे आइखौहाय जोङो गांसे बुस्थुनि गामसाजों बरायनो लाबाय। दा बे आइया दिनैनि बे जयग' बाहागो लानायावहाय जोंनि गोसो गोथारैहाय बाहागो लानांगोन, इसोरखौ गोसो गोथारैहाय भक्ति खालामनांगोन। जाहाथे जोंनि आइखौहाय जोङो 1432 मायथाइनि बे बोसोर गोदानावहाय जोङो बोसोर गोदानखौ फिथाइ हरनानै बे बोसोर गोदानावहाय जोंनि जिउ सोलेरा न'खरा गोजोन सान्थियै थांनानै थानायनि मोनसे हायो आरो इसोरा जोंखौहाय अरायबो गोजोन सान्थि साफ्रोमबो न'खरावहाय बोरखौ हरबाय थायो। बेनिखायनो जों इसोरनि अननाय आरो बोर मोननो थाखाय जोङो साफ्रोमबो आइ आफामोनहा गोसो गोथारै जयग'आव बाहागो लानांगौ। दा बे आइनो नैबे बाबाखौहाय गांसे गोसोनि गामसाजों आङो मान होनो बा बरायनानै जाबाय। मोनसे गुरै खामानि जोंहा माबा जायो बेवहाय आफा हक आइ हक माने इसोर खुलुमनाय जोंनि गाननाय जोमनाय बा देलायनायफ्रा गोरोन्थि थायो। दा जाहाथे सोरनिबा माने गाननाया आइमोना बेखौहाय खेबख्रुनानै लानो हागोन आरो बे आंनि खावलायनाय थाबाय। दा आइया गावनि हाबाफारिखौ दैदेननो बानौगाव ब्रह्म धोरोम सिबियारिफोरा रायजो राजाफ्रा गोबां हाजार हाजार फैनानै लैहोर लैहोर बोसोर गोदानखौ जों लोगोसे होम जयग' खालामदों बानौगावनि रायजो राजाफोरा।
खाथेना होनो बै माबाया खाजाब जाहैबाय माबा खाजाब सानथिनिया आर'नाइया थिगथ' नोंसिना गस्ला थिगैनो दं
Headmaster Mister Anggromo.